दा दसेनो अखा फैना होबाय दा नै गप्र'फोराबो सिदो इखो बाराद्राय सिहोनोबो हानाय नङा दा हाबसोनोबाबो नै दा जेरैबायदि जायगायाव जोङो न' मोनसेबो गैया जे हाय हादर सुदरबाबो मोनफैबाय ओमफ्राय गाइस नोंथांमोना आरो आंनि बाइकनि पार्ट्सआ माला मोनफैगोन होननानै सोरबा सोरबि सोंहरबाय दंमोन आइफनासो नै खिथाथ'लायला आङो दा माला दिनै आइफननि पार्टि नायदो हेल' गाइस गुड इभिनिं गिबि गिबियावनो आंनि गिबि ब्लगाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय नै जितु दोङो ओमफ्राय दिनैनि ब्लगा बरमानिफ्राय स्टार्ट जादो आंदो दा आरो नै बिथिं खावला सिबला खासे दोङो नै इनियासो जादों आंना जायाखै लिभारनि मुलि जानानै बाहेर जाजोबना दङ इनिया दा जोङो मायाव थाङो मायाव मायो नोंथांमोना नायलांबाय थाबागौ मोनगोन दिनैनि ब्लगखौ मेगन मिसिबना नाय दिनैनि ब्लगखौ मेगन मिसिबना नाय गाबोनफोर दैदेनदा आंनो बेलेगाव मोनहैनो हानाय थ' गाइस दा आङो नैबे एमटिखौ सलायनोसै बेनिफ्राय जों नै जिन्टुआ गावनिखौ सलायगोन दा स्टार्ट खालामलांसै बिदिब्ला लोगोफोर जों दा थांबायानोसै नोंथांमोना ब्लगखौ नायनानै इन्जय लालांबाय थाबानो जाबाय दा साननैसोआ बिजिनि थाखायनो भिडिअखौबो लाबथारनाय जायाखैमोन दा इयाव फिउल आप खालामना लायो नोंसोरो एडभेन्सार 390 दोङो जिन्टुनि ओमफ्राय नै डिएननि दा नैबे एमटिखौ सलायदों आं ब्र'नि इयाव सोला लोगोफोर गोबावदो भिडिअ लाबदो ना हेलमेटनि सेटआपफोराबो बोरैबा बोरैबा जाजोबना दोङो दा नैबे आरो MT-15 दो बोरै फैदोबा सेटआपाबा दा बोथोरा एसे गरमानो दिनै दा जि जायगायाव थांगोन जों एसे रिलेक्स फिल मोनहैनाय बादि जायगायावनो थांनो नागिरगासिनो लोगोफोर दिनै साडेनलि बरमायाव फैनाय जादों ओमफ्राय आङो साननैसोआ गुवाहाटियावसो दंयोमोन ओमफ्राय डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्राय मैया गामियाव थानानै दा बरमा फैदो मोनसे फिसा खामानिनि थाखाय दा जाबाय खामानिया जोब्बाय नालाय दा एसे जोङो जमानो बेरायना थांनोसै आंबो दिनै थांफिनगोन गामियाव थाहैगोन सानदोंमोन आङो साननैसोआव जुदि गुवाहाटियाव थानाय जायोबा गुवाहाटिनिफ्रायनो ब्लगखौ लाबोनो होननानै खिन्थु थांफिनगोन आं साननैसोआवनो लोगोफोर दा बरिया माइलेज होखायो गोबाङानो मोनथिगौ एमटिखौ दा मोननोनो नागिरा एमटिखौ बुकिं खालामलायनो गोनां जायो स्टकआव थायानो मार्केटाव आरो प्राइसआथ' ओरैबादि बारायलांगासिनो दा थाङै थाङै 12नि खाथियावनो मोनहैखाबाय MT-15आ दा आरो गोबां चेन्जबो जालांगासिनो USD आपसाइड डाउन सासपेनसन होदो दा नैबे बाइकआ गैथ'वा 2021निनो नैबे बाइकआ गाइस जों दा फैयै फैयै नै बेफोरबादि जायगा मोनफैबाय नैफोरथिं दुब्लि फोथारखौ ओरैबादि समायना नुदो माइ गायजोबनानै सोमखोर समायना जागासिनो दा गामि एरियायाव फैबा माने एसे फिलखौ बेलेग मोनो दा जोङो लासै लासै थांगासिनो बारा गोसाबो थांनानै गामिनि लामा बुहुद रिक्स माने उन्दै गथ'फोरबो थालाबायो गेलेलाबायो गामिफोराव आरो मोखौ बोरमानि ओंखायनो गामिफोरजों थाङोबाथाय एसे साबधानै आरो दा जोंबो बिदिनो मोजाङै लासै लासै थांगासिनो गाइस नोंथांमोना आरो आंनि बाइकनि पार्ट्सआ माला मोनफैगोन होननानै सोरबा सोरबि सोंहरबाय दंमोन बाइकनि पार्ट्सआथ' मोनफैसिगोन आंनि बादिब्ला आङो दा पेमेन्टखौबो 50% होबायानो दा पार्ट्सआ फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नुखागोनानो आंनि भ्लगाव स' साननैसो वाइट खालामबानो जाबाय आंबो एक्साइटेड जाना दङ दा आरो 15 आगस्टनि राइडनि सिगाङावनो मोनफैबाथाय खालामनानै डाइरेक्ट राइडआव लाना थांखागोन आङो दा बरिया जाना दोङो लामाया नैबे बागानपारा ओंखारहैगोन बरिया माइ गायजोब्बाय नै खायफा खायफा जायगाथिं बोरैबा दा दुब्लिफोराव माइ गायगोन ना गायाखै नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय जोंहाबो माइखौ गायजोब्बायानो गामियाव गाइस दा नै लामाया बेखिनिनिफ्राय कमप्लिट जाथ'वाखै बेनि आगोलाव दैबाना जानानैबो दालां बाय गब्र'ना दङ दैबाना मा खालामलाङो
दा इयाव जिन्टुनि एडभेन्सार 390आसो बरिया जागोन सलायनो नै माला दा एडभेन्सार 390खौ खारबाबो माने खारनाय बादि मोना खिन्थु दे होसो गनोनो हाया जों उनाव थानायफोरा सलायग्राया खिन्थु पात्ता मोना एडभेन्सार सलायबाथाय बरिया गाद्दा गुद्दाबाबो देदे देदे लांनो हायोना लामानि हालोदखौ एसे गाज्रि मोनबायानो लोगोफोर दा आरो बोथोरा अखा हायां हायांसो जालायबाय नोंथांमोना नायनो हागोन नै अखाया जोमैया खोबजोब्बाय माने साइड भैया जी दा लामाया गुसेबदो बेफोरबादि गामिनि लामायाव सिगाङाव गारि गिदिर थाबा बारस'नो बिराद तान जायो नै दा गावबो साइडखौनो होनो नागिराखै बेफोरबादियावनोथ' दा नै नोंथांमोना नायनो हागोन बोरै जिउ खुंगासिनो लोंनाय दैनि थाखाय बिराद खस्थ' जायो नैफोर साइडजा दा नैथिं क्लाउड्सखौ नायनो हागोन ओरैबायदि अखा हायां हायां जाबाय दा भगबाननि अननायाव अखाया दा हाथ'नाङा आंनिबा जों दा ब्लगिं सगिं खालामदो बिराद खस्थ' जायो जुदि अखा हानानै बाइक सलायनांगौबा सिजानोबो हानाय ओइ नै हाजोखौ जोमैयाबो जेरैबायदि खोबना दङ दा इनिफ्राय भिउखौ ओरैबायदि समायना नुदो नै ब्रमोना दा उन्दै टाइमाव जोंबो बिदि साइकेलजों बेरायोमोन जोंबो जेनेबा सोरबा बाइक सालायनाय नुयोबा जोंहाबो जस जायोमोन दा फाइनेलि जोंहाबो आइ आफानि अननायाव आंबो दा बेबादि इन्जयमेन्टखौ लानो हादो दा ओंखायनो गावनि थांखिखौ होसोनानै खामानिखौबो मावनांगोन बेरायनायाबोथ' मोनसे पार्ट टाइम माने मालाबा सम मोनबा बेरायबाय दाथ' जोङो बेरायदों होननानै जोंनि फरायनाय बा माबा मोनसे नाजानायखौथ' जोङो गारा दा बेरायनायजों लोगोसे भ्लगिंखौबो जोङो लांफागासिनो नट अनलि भ्लगिं जों मिथिखायो माने इउटुबा दानो दं दानो गैया दा इउटुबनिफ्राय आंबोथ' बिदि जेबो मोनाखै खिन्थु आंहा आंनि लुबैनायखौ मावफुंलांनो हागासिनो आरो नोंथांमोनाबोथ' अननाय होगासिनो जोबोर गाहाम नाङो दा नोंथांमोनजोंबो मालाबा बिदि भ्लग लाबोनानै बा मालाबा रियेलावनो लोगो मोनो दा बिदिनो रियेलाव लोगो मोननानै मालाबा माथो होबानो जाबाय नुयोबाथाय दा सानदेदो जि जायगायाव थांगोन ना बेयावबो ओरैबादि मानसि थांखायो अखा हासिगोन दखनलै चलो नानाय गाइस जोंबो दा यं ना बेनिफ्राय जुदि जोंहाबो मोनसे उनाव लासै मायबा नङा मायबा मोनसे मावना लाइफखौथ' सेटेल खालामनांगो ओंखायनो माने दा टाइमाव लोगोदोबो बेरायनांगो हमना ला दा लोगो सासेया मेरिड जाबाय बेयाबोथ' दा संसार जानायनि बाथ्रा दोङो होमबाना बुहुत डिफिकाल्ट जायो माने लाइफआ दा नै अखा थाइफ्रिबाय बुहुत डिफिकाल्ट जायो दा जोङो जे गोसोबादि ओंखारनो हायो मालाबा न'निफ्राय गाइस जों दा मायाव हाबसोगोन पात्तायानो गैया नाय बोरै जायो बाइकजों बेरायनाया दा दसेनो अखा फैना होबाय दा नै गप्र'फोराबो सिदो इखौ बाराद्राय सिहोनोबो हानाय नङा दा हाबसोनोबाबो नै दा जेरैबायदि जायगायाव जोङो न' मोनसेबो गैया जेनेबा लामाफोराव दखानफोरबाबो दा सिजाजोब्बाय बिदिनो गोबां खस्थ' जायो ब्लगिं खालामनाय बा बबेबा जायगा दाबसेयाव थांनानै बेरायहैनायाव दा नै अखा सिजानानै लोंनाय दै रोगागासिनो स' गाइस दा नै अखाया एसे गाबाय जोङो नैबे दखानावनो लाकिलि हाबसोदोंमोन दा आङो जिन्टुनि एडभेन्सार 390खौ सलायनि दा फ्रि दोङो खिन्थु गप्र'खौ सोना लानोसै बेगाव जोङो दा सुकियाव थांगासिनो सुकियाव डाइरेक्ट नोंथांमोना नुगोन लोगो मोनगोन दा नै लामानि कन्डिसना दैफोरा ओरै बोहैलांगासिनो
ओमफ्राय नै इथिं गंसे लाखिदो इयाव जों हाबसोना दंमोन बरिया जायगायावनो मोनफैनानै हाबसोनो मोनदो अके दा लेट्स गो गाइस स' लोगोफोर जों दा नै सुकि पिकनिक स्पटआव मोनफैबाय दा अखा हायै हादर सुदरबाबो मोनफैबाय ओमफ्राय दा नै ब्र'खौबो बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदो दे ब्र' आरो बाइकआ सम नोंना देन्जार जाना दोङो दा राइट मोनसेनि थाखाय बेखौ सिदिराखै अ दा जोंना 15 आगस्ट राइट फैगासिनो जमा आरो लोगो मोनगोन अ जमा बोरै मोनदो मजा एकदमबारे हिट बरिया हिट ओमफ्राय नायनि नोंनिखो मार्केट खुलिबावनो मार्केट खुलिबावनो दा लोगोफोर नै दैया ओरैबादि धार जादों अखा हादोंना आगोलाव भुटानफोरावबो जानि खावसेयाबो ओरैबादि धार जागासिनो दा नै बाइकखौ माला फट' खेबनायदो मा खालामनायदो आरो नै नोंथांमोना नायनो हागोन ओइथिं आइफन दे आइफना सोरनि खिथाथ'लायला आङो दा माला दिनै आइफननि पार्टि नायदो